खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बिश्वनाथ जिल्ला कुवारि गामियाव जिल्ला UBPOनि रायजोआरि सावरायमेल जानानै थाङो। बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव रायजोआरि सावरायमेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि अनन्त दैमारिनि आफादगिरि मासि लानानै दैदेननायाव मेलखौ बेखेवनानै होयो बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि गयसेल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे रायजोआरि सावरायमेलावनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि थासारिया माबोरै जानानै दं बिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो आरो मेलावनो गाहाय आलासि महरै बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बुङोदि BKWS नि जेंना, गामि सोसननायनि जेंना, बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बेफोरनि अनगायैबो नांगौ रोखोमनि रां बावजा मोननो हायाखै, जायनि जाहोनाव संकसनिफ्राय लानानै बारग'बेलि सदियासिम बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै। बेफोरबायदिनो आसाम सरकारा खोथा होनाय बायदि नेनानै दं। बेबायदि गोबां मेहेरगोनां बिबुंथि लाखियो बिथां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। मेलावनो हांख्रायनाय आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिपिन गयारी, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, लोगो नेहाथारि सनि बर' आरो बर' कछारी अनसाय गावहायुंआरि खुंथायनि मासिगिरि अनिल बसुमतारी, मावफुं सोद्रोमा बिनद बसुमतारी, बिश्वनाथ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरि रायजो राजाफोरा मैखोमै बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार जाहोयो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद बिश्वनाथ जिल्लानि बानजायनायाव बिश्वनाथ सारियालिनि नैबे कुवारियाव मोनसे रायजोआरि मेल जानानै थाङो। बेयाव जोङो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बे जिल्लायाव रायजो जानाय रायजो राजाफोरजों बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरनि सायाव जोङो सावरायनो थाखाय फैदों। गाहायै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे जिल्लानि बर' रायजो राजाफ्रा दासिमबो हानि मोनथाय, बे हानि मोनथायखौ आबुङै मोनफुङाखै आरो सोलोंथाइ बिथिङाव नायोबा जिफोर ओनसोला बर'फ्रा रायजो जायो, बे बर' रायजो जानाय बे बर' ओनसोलनि फरायसालिफ्रा गासैबो भेन्सार। जिहेतु बै ओनसोलनि बर' फिसाफोरनि जौगाथिनि जि हाबाफोर, बे हाबाफ्रा खोब लेहेमिया। बेफोरखौ लानानै जोङो मारै खामानि मावोबा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायखौ लाबोनो हायो, बिनि बागै सावरायलायदों। जोङो नुदों जे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां ओनसोलखौ बिटिआरआव थिसनजानो नांगौ होननानै बै ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफ्रा दाबि दैखांबोगासिनो दं आरो बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा बे ओनसोलनि बर' गामिफोरखौ बिटिआरआव थिसननो थाखाय लुगैनानै गोबां आर'जलाइ आरो गोबां सुबुंफोरनि गौथुमफोरनि सेराव बुंबाय थायो। दा बेखौ नोजोर होनानै जोंबो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोरखारखौ जोङो बार बार बुंबाय थादों जे जिखिनि ओनसोला बिटिआरआव हाबो बेखिनिखौ खोब थाबैनो बिटिआरआव सोनांसिगौ आरो बिटिआरआव हाबै जिफोर ओनसोल बे ओनसोलफोरखौ BKWSआव सोनायनि बेबस्था आसाम सोरखारा लानांगौ होननानै जोंबो दाबि दैखांबोबाय थादों। जोङो नायदों माखासे ओनसोल जि ओनसोलफ्रा खोब बर' रायजो राजाफोर रायजो जानाय गामिफोरनिफ्राय गोबां जानगाराव दङ। बे जानगाराव थानाय बर' फिसाफ्रा खोब गावखौनो गाव डिप्राइभ फिल खालामदों, गावखौनो इनसिकिउर फिल खालामदों। दा बिनि थाखायनो जोङो आसाम सोरखारखौ बे आयदानि सायाव थाबैनो हाबा मावनो थाखाय नोंथांमोननि गेजेरजों जों दाबि दैखांदों आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा मिरुआव जेखिनि आफादफोरजों जयै जों सावरायो, गाहायै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल, बिटिआर सोरखार, गासैबो सोरखारजों रायलायनानै बेखिनिखौ मारै लाङोबा मोजां जायो बिनि थि हाबाफारि लानो थाखाय जोङो सिगांगोन। दासिमहालागै रोखा नङा। जोंनि डिमान्डआ नैबे जे जिखिनिया बिटिआरआव हाबो थाबो सोनांसिगौ आरो जिखिनिया थालांनाय बेखिनिखौ BKWSआव सोनांगौ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि JID र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ DM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं।
जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, C सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।